खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोन बिथाङा जोबोद खस्थ'जों हाजो गाखोनानै थामथि बान्था मोननो हादों बिथाङानो जाहैबाय बिबेक छेत्री बिथाङा 36 मिनिट्स 1 सेकेन्डआव हाजोखौ गाखोनानै थामथि बान्था मोननो हादों इउपिनिफ्राय फैदों खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ बिथांनि थाखाय आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों দ্বিতীয় পুৰস্কাৰটি পাবলৈ সক্ষম হৈছে প্ৰদীপ মহন্ত চেছ নম্বৰ 033 টাইমিং 35 মিনিট 27 সেকেন্ড प्राइस मानिया 30,000 आरो बिथांनो बान्थाखौ होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय मानगोनां बिथां मिसेस फामि ब्रह्म बिथाङा वेस्ट बेंगलनि प्रदीप महन्त बिथाङा नैथि बान्थाखौ मोननो हादों प्रदीप महन्त वेस्ट बेंगल बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय सफैनो हादों खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोन रोजा रोजा साबायखर सेथि बान्थाखौ मोननो हादों पुरान राय चेस नम्बर 030 टाइमिं 34 मिनिट 41 सेकेन्ड बिथांनि बान्थाया 50,000 बिथाङा सिक्किमनिफ्राय फैनानै सेथि बान्था आवग्रिनो हादों आरो बिथांनो जोंनि मानगोनां बिथां डेपुटि सेक्रेटारि बिटिआरनि रिजेन्द्र ब्रह्म सारा बान्थाखौ बरायनानै होनांगौ गोबारै आखाइ खबनानै 50,000 सिक्किमनिफ्राय फैनो हादों बिथाङा बिथाङा हाजो खारनायाव जोबोद गोख्रों टाइमिं 47 मिनिट 19 सेकेन्ड्स थामथि बान्थाखौ मोननो हादों बिथाङा इउपिनि आरो बिथांनि बान्थाया जाबाय 20,000 आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय आङो मानगोनां बिथां मिसेस भुमा रानी बरगयारी एसिस्टेन्ट टुरिजम अफिसार बिथांखौ खावलाय बिथांनि बान्थाया 20,000 बिथाङा इउपिनिफ्राय फैनो हादों इउपिनिफ्राय फैनानै थामथि बान्थाखौ आवग्रिनो हादों बान्थाखौ मोननो हादों श्यामाली सिंह चेस नम्बर 307 टाइमिं 46 मिनिट्स 55 सेकेन्ड्स वेस्ट बेंगलनिफ्राय बिथाङा गासै प्राइस पुरस्कारটি पाবলৈ सक्षम হৈছে শ্যামালী सिंह प्राइस मानि 30,000 बे बान्थाखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय मानगोनां बिथां मिसेस सुप्रिया बसुमतारी श्यामाली सिंह वेस्ट बेंगल बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखायबो प्राइस मानि 30,000 आवग्रिनो हादों सबीना राय चेस नम्बर 360 टाइमिं 42 मिनिट 36 सेकेन्ड्स बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय दार्जिलिं आरो दार्जिलिं वेस्ट बेंगल बे बान्थाखौ बिथांनो गथायना होनो थाखाय आङो मानगोनां सन्मानीय दीपिका नन्द हाजरिका सर सेक्रेटारि स्पोर्ट्स एन्ड यूथ वेलफेयर डिपार्टमेंट अफ बिटिआर 50,000 प्राइस मानि come from Darjeeling West Bengal दार्जिलिंनिफ्राय सफैनानै सेथि बान्थाखौ मोननो हादों बिथाङा खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय 8 seconds बिथाङानो जाहैबाय बुरलुंबुथुर नार्जारी जोंनि बर'नि फिसा बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय साइक्लिं आरो बिथांनो बान्थाखौ गथायना होनो थाखाय आङो मानगोनां बिथां समदन मुसाहारी सर CHD स्पोर्ट्स एन्ड यूथ वेलफेयर डिपार्टमेंट अफ बिटिआर बिथांखौ गुरै खावलाय 10,000 आखाइखौ खबनो बायो माथो खबना हो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ आरो जोंनि
जाखांफु लाइमोनफोरा बिथांनिफ्राय थुलुंगा मोननांगौ फैगौ बोसोराव आरो बिनि फैगौ बोसोराव जोंनि बर' फिसाफ्रा बेफोर मासिखौ आवग्रिनो थाखाय नाजानांगौ खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बुरलुंबुथुर नार्जारिनि थाखाय एलेन्स मेयर लिंडो नंलेट चेस नंबर 028 1 hour 17 minutes 27 seconds आरो बिथाङा नैथि बान्था मोननो हादों बिथाङा मेघालयनिफ्राय फैदों आरो बे बान्थाखौ होनो थाखाय आङो मानगोनां बिथां मागुराम बालारि बिथांखौ एडभाइसार की दिस एसे बिथांखौ रानना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय प्राइज मानि 15,000 खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोन थुलुंगा मोननायनि हादों अलविंदरसन वानियाम चेस नंबर 028 टाइमिंग 1 hour 17 minutes 09 seconds बिथाङाबो मेघालयनिफ्राय फैदों खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय आरो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आङो मानगोनां बिथां कबिरन्जन ब्रह्म वाइस प्रेसिडेन्ट आसाम फुटबल एसोसिएशन बिथांखौ गुरै खावलायनाय थाबाय प्राइज मानिया 25,000 25,000 अन्नानै बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन प्राइज मानिजों लोगोसे सार्टिफिकेटबो दंफायो बसुमतारी चेस नंबर 010 टाइमिंग 1 hour 59 minutes 02 seconds रैसुमै बाला बसुमतारी बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय Hasati Saikia chess number 001 timing 1 hour 56 minutes 50 seconds बिथाङा नैथि बान्था मोननो हादों आरो बिथाङाबो सफैनो हाथ'वाखै बिथाङानो जाहैबाय भासति साइकिया बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन बिथांनि थाखाय बिथाङा नैथि बान्था मोननो हादों साइक्लिं कम्पिटिशनाव बेनाबो 15,000 former chairman Baokhungri organizing committee 15,000 रां দ্বিতীয় পুৰস্কাৰ পাবলৈ সক্ষম হোৱা ভাসতি শইকীয়া সাইক্লিং কম্পিটিশনত দ্বিতীয় পুৰস্কাৰ পাবলৈ সক্ষম হৈছে ভাসতি শইকীয়া এবাৰ জোৰকৈ হাত চাপৰি বজাই দিব লাগে তেখেতৰ কাৰণে Madam, Jaime Kindat, chess number 004, timing 1 hour 36 minutes 20 seconds. बिथाङानो जाहैबाय Jaime Kindat. आंनिबा आङो बिथांनि मुंखौ भुलहाय प्रनाउन्स खालायदो बिथांनि खुगाजोंनो आं खेबसे खोनासंनो लुगैदों बिथांनि मुंखौ आपनार नामটো কৈ দিও Your good name please. Pranay Kandat. आं नंमारगौ आङो थिगहाय बुङासै बिनि थाखाय आं निमाहा बिबाय आरो फिन खेबसेबाव खोनासंना लानि बिथांनि मुङानो जाहैबाय Your good name please. My name Pranay Kandat. आं हानाय नङा बुंनो जियानो जा बिथाङा फार्स्ट प्राइज मोननो हादों सेथि बान्था मोननो हादों 11 Baokhungri Festival 2024 नि साइक्लिं कम्पिटिशनाव खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि 25,000 प्राइज मानि
आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो मानगोनां सन्मानिय दितिका नन्द हाजरिका देबक अनुरोध जनाइछु बिथाङाबो मेघालयनिफ्राय फैनानै सेथि बान्थाखौ मोननो हादों खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखायबो